आबसु आरो बनसु फरायसा आफादा आसामनि गोदानै बियाब दाफ्रामनाय डेलिमिटेशन कमिसनखौ मैया 19 जुलाइ खालि गुवाहाटीनि कलाक्षेत्र स्टेडियामाव लोगो हमहैदों आरो गाव गावनि मोनथायखौ लानानै हारिनि संरैखानि थाखाय क्लेम्स एन्ड अबजेक्शन गथायदों। बे क्लेम्स एन्ड अबजेक्शन गथायनायाव बे मोननै फरायसा आफादनि गेजेराव गोबां फारागथिखौ नुनो मोननाय जादों। आबसु आरो बनसुनि हारि रैखाथिनि क्लेम्स एन्ड अबजेक्शनाव गाहामैनो गोबां फारागखौ नुनो मोननाय जादों। आबसुआ बे डेलिमिटेशन कमिसनाव दाबि दैखांदों बिटिआरआव गोदानै मोनसे उदालगुरि एमपि बियाब मोननांगौ आरो जिहेतु 15 एमएलए सीट जाबाय बिटिआरआव, बे 15 एमएलए सीटनि गेजेराव बांसिना एसटि रिजार्भ जानांगौ। बेराफारसेथिं बनसु फरायसा आफादा बे डेलिमिटेशन कमिसनसिम दाबि दैखांदों जे भारतनि संबिजिर 6 शिड्युल फारिलाइ बायदि जिहेतु एसटिफोरखौ रैखाथि होनो थाखाय बानायखादों। भारतनि संबिजिर बायदि बिटिआरआव मोननै एमपि सीट मोननायनि मोनथाय दं आरो बे मोननै एमपि सीटआ एसटि रिजार्भ जानांगौ। बे जादों क'क्राझार आरो उदालगुरि बियाब। आरो बनसुआ दाबि दैखांदों जे 15 एमएलए सीटआ भारतनि संबिजिरनि एसटि रिजार्भ मोननायनि मोनथाय दं आरो बेखौ नांगौ होनना बे डेलिमिटेशन कमिसननो गुरैयै बेखेवना होनाय जादों। सुलुनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला बे डेलिमिटेशन कमिसना गाफै आफादफोरनो 5 मिनिटनि बारा सम होनाय जायाखै, नाथाय बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीनो 15 मिनिटसिम सम होनायखौ मोनथिनो मोननाय जादों। बनसुनि डेलिमिटेशननि बिथिङा दाबि दैखांनाया संबिजिरारि बानबुंथि गोनां गोख्रों जादों, नाथाय आबसु बादि बर' माहारियारि गौथुमा मानो संबिजिरारियै ल'कसभा आरो बिधान सभा समस्तिफोरखौ गासैबो एसटि जानांगौ होननानै दाबि दैखांदिया? जोंनि दाबिफोरा संबिजिरारि जानाङा होमब्ला? डेलिमिटेशननि बिथिङाव आबसुनि दाबि दैखांनाया बर' हारिनि थाखाय लोरबां आरो खहा लाबोगोन नामा? As per the constitution given to the ATC, it is not maintained. So, as per the provision in the memorandum of settlement between the Board of Liberation Title and the Union government, under 4.7, it is seen that if the new delimitation is taken place, it should be as per the provision of the 6th schedule of the Constitution of India. But what we have seen, the status quo is not maintained. So in case of, in the place of Udalguri, the delimitation of parliamentary seats, we have seen the Udalguri is given to the non-6th schedule areas in the Goro, which is totally a violation of 6th schedule. So our demand is that the Udalguri district, as per the 330 section C, the Autonomous District Council, the parliamentary seat should be reserved for the scheduled tribes. So our demand is that Udalguri should be created within the jurisdiction of Bodoland Territorial Council, and it should be reserved for the tribal. And the second is that under Article 332, we have said that all the legislative assembly which fall within the jurisdiction of Bodoland Territorial Council, 6 scheduled areas, all should be reserved for the tribal people. As in the case of Nariano and Mahasau, we have said all the 6 legislative assemblies has been granted scheduled tribes as ST reservation. Then the same things should apply in the Bodoland and the District Council, the District Council. So I request the Honorable Civil Election Commission of India, since the Bodo people are the indigenous tribal people who have been demanding for the political self-determination, and now it is the sole responsibility of our respected Civil Election Commission of India to see this down to the tribal people, to give to them the political self-determination in order to represent themselves equally as per the provision given by the Constitution of India. And we have total faith as a motorist student organization. We are demanding the legitimate rights. We are not demanding which is unconstitutional. The demand
of 6 schedules which has been already given to the tribal people is our legitimate demand. We are not demanding, we are not stopping, we are demanding what we are supposed to get. So I would like once more to request Honorable दुलाराय बर' फरायसा आफादनि हल नाम्बार 3 आव जोंनि जिखिनि दाबि दङमोन जोंनि जिखिनि मेम'रेन्डाम दङमोन दिनै जोङो आसाम नाङै जिखिनि समष्टि पर्यायनि मेटार दङ लोगोसे 6 शिड्युल बिटिआरनि सिंनि जिखिनि दाबि जोङो बेखौ जमा होबाय आरो जोंनि खोथाखौ जोङो ब्रिफलि जिखिनि टु दा पइन्ट बुंनांगौ स्पष्टयै जों बुंदों जे जोङो दाबि खालामदोंमोन क'क्राझार एसटि समष्टि बाहाल थानांगौ लोगोसेनो उदालगुरि माने ल'कसभा समष्टि बिटिआरआव मोननै पार्लियामेन्ट दानांगौ एखे लोगोयैनो 14टा एसेम्बलि सेगमेन्ट जों दाबिदोंमोन नाथाय बावखुंग्रिखौ एडिशनेलि बिथांमोना क्रिएट खालामनानै 15टा खालामबाय बिनि थाखायबो जों आय'गखौ धन्यबाद होदों